गैला गासिबो नै थेर बेथेर खालामलांजोब्बाय दिनै मोनायावनि बारा न'आनो मा रोखोमनि महरानो गैला नै गासिबो नै दिनै सियानो सिजोबना थाजोब्बाय नै मानसियानो खुनुरुखुमसो बासिदों सौखि सिङाव एब्रेनानै ओरैबायदि बैसाग हाबजेननाय लोगो लोगो एप्रिल मास हाबजेननाय लोगो लोगो नुबाय दा गासिबो नै सिजोब्बाय नै उन्दुनो मोनाखिसै हरसे थारला सेस लामजोबनांबाय गासिबो नै ओरैबायदि दुखुनांथाव खालामलांबाय बारा नै बेनाबो दोखो सिजोब्बाय नै थोरसि लथा थौ बाल्थिं उरायजोबखादों आरोखि ना दा नै जिफ्राखौ लामजोब्बाय गैला थाजानायनि अबस्थायानो बे न'नि उरायनानै नै बावैसो गारफैखादों नुबाय दा 50 मिटार गोजानावसो गारफैदों गासिबो नुबाय दा नै आसरित गोहो गोरा फैदों बारा दिनै नुबाय दा दंफां सायावसो माबायदि नायदो नै थिङा आसरितसो ओरैनिफ्राय उरायबोनानै नै बैनिफ्राय उरायबोनानै जास्ट बैहायबाव नै मारै मारै उरायदों बे दंफां सायाव नै साइन बर्डआ नुबाय दा बारहुंखानि साइन बर्डआ गासिबो ओरैबायदि गाज्रि खालामलांदों नै जासि दोखो सेस दोखो नायदो बेखौबो ओरैहायबो न' माथ्र'यैनो गांसेबो मोजां गैया नायदो गासिबो गाज्रि हालत हुस नै मालाय बेना लुखांबाय सेस मालाय नै थौलुसा नायनोसै फैदो नायनोसै स' गाइसमोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनदों अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबायदो आरो जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो हागोन होमबा नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै अके बाय बाय